बिदि जायो फैखालाय आं नुबाय नै केमेरायानो जालांना थाबाय दा दे आंबो खेबसेबाव दे उल्था उल्था आया दे नोंनिसो बांसिन खामानिलाय दे देलै दौलै मा गयनायलाय दासलाय बेखौसो मोनलायनाय जोंहा धोनस्रि फुंखानिफ्राय ब्लग भिडिअ गोदान लाबोगासिनो दङ होमबा जोंहा नैबे ललितानि गोथारजुलिनि सानाव जोंनि हौवा गोदानाबो सफैबाय बेजों लोगोसे नोंथांमोनखौ देखायलांबाय थागोन बिथांनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना सापर्ट खालाम साबसक्राइब खालाम धोनस्रि फुंखा इउटुब चेनेल जिन्दाबाद हाय लोगोफोर गिबियावनो खुलुमनायजों लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय आङो नै दायो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बे भिडिअआ जाबाय जारौनि हाबा दाननाय आङो दहायसो मोनसे भिडिअ आपल'ड होखांदोंमोन पार्ट 1 ओमफ्राय बेवहाय बुंदोंमोन आङो जारौनि हाबा दाननायनि पार्ट 2 भिडिअ होगासिनो दं माने होगोन होननानै बुंदोंमोन ओमफ्राय दायो होनसै आरोना नै ओमफ्राय आङो जारौनि गोदानखौ जावायसोसो जायो नालाय जारौ बिमाजों आङो बिजावजालि सोमोन्दो जायो ओमफ्राय जोंहा जारौनि जावायसोआ बबेनि मा मावो बेखौबो खोन्थागोन होनना बुंदोंमोन नालाय ओमफ्राय जोंहा जारौनि जावायसोआ डिमाकुसिनि माबायाव मावो आरो कर्टआवहाय उदालगुरियावनो ओमफ्राय दाना जारौनि हाबा दाननायखौ भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थादो देखायलांनो नाजानोसै जायफ्रा नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय मानसि मा लाबोदों ने स्टिका गारियाव थाबायलै स्टिका गारियाव थाबाय गोलाव हरनांगोन बेटारि चार्ज नांगौमोन बेटारि दंबावोथ'
Lấy ra rồi. Để mình xuống đây. Phải thằng này ăn cái sụn đi ra Lu phải đấy kim miền đến ra lăng nà. Rồi. Apa dah? Aduh, mau kim coba. Deh. Ulta. Ayah, deh. Nung ni saya bangsa kan mana nilai? Deh. Dia ni tu beli koi nilai. Das lah. Kau suruh online ni. Dia kau suruh nilai online ni. Dù lấy đây để khai cho thằng người. Dari selatan sana selatan. Ini saksi lah. Dah, bega pas kamu. Oh, Foto mình xin là đang vợ cho nữa. Nila ka parang ni Jaowiswa. ang langan deh. Lala ada. Kalau bukan bukan. Mumbai dah nung sering. Wala ba saya? Mabra ni saya juga. Makam tu, kecil kecil makam tu. Ayo, Ini ada berapa sih? Ay, nunggu kay. Ayos mo kaya na. Sampai nunggu di sana. Ibu sampai keras sekali. Video lah nunda. Dia lakas ni Mumbai dah. Komentator ni. Kamu ni. Jarok, uri nai. Oh, deh pala deh. Ori na hai ni ko che. Bisa mah di sona mah beja nih. Sona loda. Sona bana. Oh, Dhwnsri Fungkha sini. Iji kau pula nak kena. Ko ne asa. Guna baik. Sawai pun ko ne asa. Oh, Dhwnsri Fungkha sini ke like ham, subscribe ham. Share button ke. Kau yang nanti share dalam. Boy boleh bisa. Sawai. Gloria, bisa dah mulai. Ma. Termasuk rumah viral kamu. खैना गोदानखौथ' हरखांबाय ओमफ्रायो नै जाहा मुत्तुआ हरखांनायनि उनाव लास्टआव बेबायदि मोसाबाय थाबाय हनै उदै गोलोर माबायदि मोसाबाय थादों। ओमफ्राय आंना भिडिअ'आबो जोब्बाय। जुदि आंनि भिडिअ'खौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअ'खौ लाइक खालामनानै होदो।
ओमफ्राय आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइबबो खालामनानै होदो दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बाय बाय